खुलुमबाय आं मुनिन्द्र महिलारी नोंथांमोनखौ महिलारी वाइड एंगल चेनेलाव बरायबाय नैबे समाव आं दङ क'क्राझार जिल्लानि जांख्रिथाय फोथाराव लोगोसे दिनै 7 फेब्रुवारि दिनै BTR गोरोबथाखौ लानानै वेलकाम सेरेमनिया फुंबिलि समनिफ्रायनो जागायबाय लोगोसे नोंथांमोना नुनो मोन्दों केमेरानि सिगांथिंजाय नैबे समाव जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मावसोम हान्जा 3,000निख्रुइबो बांसिन मावसोम हान्जाया नैबे समाव रेडि जागासिनो दङ नैबे समाव मावसोम हान्जा बिथांमोनखौ गाहाय स्टेजसिम लांगासिनो दङ लोगोसे नैबे समाव बिथांमोननि आखायाव गांफा जोंनि भारत हादरनि जा फिरफिला बेखौ होनाय जादों लोगोसे बेवहाय इनचार्ज बिथांमोनखौ बरायगासिनो दङ स' फंबायमोना मा जायगानिफ्राय फैदों काजिगाव माला फैनाय नोंसोरो मैयानि समाव फैखायो ना दिनै सानसेल' थागोन बेवहाय गोजोन्थों स' जों नैबे समाव गाहाय लांगोनासिम थांगासिनो दङ आरो नोंथांमोननो माखासे नुथायखौ दिन्थिलांगोन स' बेवहाय जोबोर सिकिउरिटिखौ टाइट खालामनाय जादों लोगोसे मिन्थिनायाव 50,000निख्रुइबो बांसिन भारत हादरनि स्पेसियेल फाइसि हान्जाखौ नैबे समाव बेवहाय लाबोनाय जादों मानो होनोब्ला नरेन्द्र मदि सारा बुहुमनि मादावनो जोबोर गोहोगोरा मन्थ्रिफोरनि मादाव बिथांमोना सायख'जानाय स' राइट नाव आं गाहाय लांगोनानि सिङाव हाबोबाय बेवहाय जोबोर सिकिउरिटिखौ टाइट खालामनाय जादों लोगोसे नैबे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथि हान्जा बिथांमोना नैबे समाव गाहाय लांगोनासिम हाबलांगासिनो दङ लोगोसे साफ्रोमबोनि आखायावनो भारत हादरनि फिरफिलाजों लोगोसे जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जा फ्लेग बियो सोरगिदिं मोजाङै साजायजोबनानै दं स' थासारिखौ जोबोर मोजां नुदों फुंबिलि सम लोगोसे नैबे समाव क'क्राझार सोहोरावनो मोनसे रंजाखांनायनि दिनै दिन लोगोसे सारा आसामनि लोगोसे नेपालनि लोगोसे आलिपुरदुवारनि गोबां बर' सुबुंफ्रा नैबेयाव बाहागो लानो फैगासिनो दङ आं नैबे समाव गाहाय लांगोनासिम हाबबोबाय लोगोसे नोंथांमोना नुहुरदों बै केमेरानि सिगांथिं नुहुरनाय बे स्टेजआनो गाहाय स्टेजआ बेवहायनो दिनै 12:30 भारत हादरनि गोहोगोरा मन्त्रि नरेन्द्र मदि सार बिथाङा जोंनि बे BTR गोरोबथाखौ लानानै जोंनि बर' सुबुंफोरजों लोगोसे गुबुन हारिसानि सुबुंफोरजों सावरायगोन स' नैबे समावनो रोजा सुबुंफ्रा बेवहाय बाहागो लाफैखाबाय लोगोसे मोनाबिलिनि 9 बाजिसोआव आं बे जायगासिम बेरायनो फैदोंमोन बेवहायनो 200निख्रुइबो बांसिन बासआ रेडि जादोंमोन स' जोबोर थासारिया मोजां लोगोसे फैबाय थानाय समाव दायो 12 बाजिसोआव बे गाहाय लांगोनासिम जों हाबफैनो हागोन ना हाया बेखौ मिथिला अब्लाबो नोंथांमोननो थासारिखौ दिन्थिगासिनो बेफोर जायगाफ्रा VIP पार्सननि थाखाय एलाउ लोगोसे नैबेथिंजाय पाब्लिकेलि जा बिथांमोना बेवहाय फैगोन बिथांमोनखौ बेवहाय दोननाय जागोन स' बेवहाय मेडियानि जा बिथांमोना पास मोनदों बिथांमोनाल' थोंजों भिडिअ'खौ लानो हागोन स' जा बिथांमोना मेडिया पास मोनाखै बिथांमोननि थाखाय बेवहाय पसिबोल नङा स' नायगिरि नोंथांमोन नैबे समावनो रोजा बर' सुबुंफ्रा BTR गोरोबथाखौ लाना दिनैनि जा वेलकाम सेरेमनि बेवहाय बाहागो लानो जिरायफैखाबाय स' जा बिथांमोना फुंबिलि समाव बेवहाय हाबफैनो हादों बिथांमोना जिरायनायनि खाबु दङ लोगोसे केमेरानि सिगांथिंजाय नुहुरनाय बै गुवार एरियायाव दिनै 5 लाखनिख्रुइबो बांसिन सुबुंफ्रा गेदारिं जागोन लोगोसे मिन्थिनायाव दिनै गंब्रै ट्रेनखौ स्पेसियेल होनाय जादों बेवहायनो उदालगुरिनिफ्राय आंनि लोगो सासेया भिडिअ फुटेज हरदोंमोन बेवहाय ओरैबायदि फाथै जाबनाय होदों माने ट्रेना जायगायानो गैया स' बे समावनो रोजा सुबुंफ्रा नैबे समाव बाहागो लाफैबाय लोगोसे नोंथांमोनखौबो जेसेबां हायो थाब फैनो खावलायहरनाय थाबाय लोगोसे दिनै नोंथांमोना स्पेसियेलि ड्राइभार बिथांमोनखौ केयारफुलि ड्राइभ खालामनो हो मानो होनब्ला नेशनेल हाइवेआ दिनै बासजों बुंजोबगोन स' मैयानि समावनो 31 नं राजा लामा सिमलागुरियाव धेमाजि लखिमपुरनिफ्राय फैनाय बासनि जाबायदि ट्राफिक जाम जादों बेवहाय कन्ट्रलखौनो खालामनो हायाखैमोन स' नोंथांमोना जेसेबां हायो सेफ ड्राइभ खालाम लोगोसे 3निख्रुइ आरो 4 किल'मिटारनि गेजेराव नोंथांमोना बासखौ दोनना बेसिम बेरायनानै फैनांगोन स' आं नैबे समाव फुंबिलिनि नुथायखौ जांख्रिथाय फोथारनिफ्राय दिन्थिलांगासिनो दं
दे थिगानो दङ थिगानो दङ आरो जे बेवहाय नों सोरबा लोगोसे सिकिउरिटि रिजननि थाखाय बेवहाय भिडिअखौ लानो होनाय जायाखै अब्लाबो लानाय जादों पारमिसन लानानै स' नोंथांमोना जेसेबां हायो थाब फैदो लोगोसे फुंबिलि समनि नोंथांमोननो माखासे नुथायखौ नैबे समाव दिन्थिबाय जांख्रिथाय फोथारनिफ्राय स' नैबे समाव आं ब्लग भिडिअखौ फोजोबथ'नानै जानानै लाग्रोनोसै मानो होनब्ला खेबसे हाबबाथाय बेनिफ्राय ओंखारफिननायनि चान्सआनो गैया मानो होनब्ला बेवहायनो मर देन 80,000निख्रुइबो बांसिन सुबुंफ्रा नैबे समाव गेदारिं जाबाय स' आं ओंखारनानै ब्रेकफास्ट खालामना लाग्रोनि बेनि उनाव नोंथांमोननो जेसेबां हायो बेनिफ्राय नुथायखौ दिन्थिलांगोन स' दोनथ'नाय जाबाय